दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायाव बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ नोजोर बोनानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो थाखाय गुबुन गुबुन जिल्ला मावख'आव सोमावसारनाय हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा। बे हाबाफारिनि गेजेरजों गासै मोनदाइन आयदाखौ लानानै बे समाव सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों दुलाराय बर' फरायसा आफादा। थारैनो नोंथांमोननो फोरमायगोन जे मा आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव सोमावसारनो थाखाय थिरांथा खालामदों नोंथांमोननो ब्रेकिंनि हेफाजाबजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों। 2025 मायथाइनि गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट जुथुमानि समाव 2019 मायथाइनि 125थि संबिजित सोदांनाय बिल बायदियै दफा 280 आरो संबिजितनि 6थि फारिलाइखौ सोदांनाय। बे गिबि दाबि कार्बि आलं आरो दिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' कसारि सुबुंफोरनो सुबुं जनजाति एबा हाजोनि मोनथाय होनाय, BKWSC खौ आबुं गनायथि होनाय, गामि सोसननाय, सिमा थि खालामनाय आरो बिसायख'थि खुंनाय, बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनाय, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोरनिफ्राय बिटिआरआव गोबां गामि सोदेरनाय आरो बिटिआरनि खोला बायजोनिफ्राय उफ्रा गामिफोरखौ सोफादेरनाय, हाग्रा मोनथाय आयेन FRA 2006 नि सिङाव ट्राइबेल हारिफोरनि थाखाय हानि मोनथाय होनाय, इनफ्रास्ट्राक्चार जौगाथायनि थाखाय 1500 कौटि रांनि जर'खा जौगाथाय पेकेज फोसावनाय, जोबथेसालियाव थानाय बारग' NDB-फोरखौ उदां खालामनाय आरो बारग' NDB-फोरनि केसफोरखौ बोखांना लाफिननाय। बे गासै मोनदाइन आयदाखौ लानानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव सोमावसारनाय हाबाफारिखौ आसामनि गुबुन गुबुन जिल्ला मावख'नि साखाथियाव एबा रेलि हाबाफारि लानायखौ बे समाव नुनो मोनदों। थारैनो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा 2020 मायथाइयाव जानाय जे गोरोबथा बे गोरोबथानि माखासे दफा बे दफाखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनाय हाबाफारिखौ आसामनि गुबुन गुबुन जिल्ला मावख' एबा गुबुन गुबुन जिल्लायाव बे समाव लानायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बायदि 125थि संबिजिरा सोदांनायखौ मावफुंनाय आरो बेनि अनगायै स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला गासै मोनदाइन आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि जे सोमावसारनाय हाबाफारि बे हाबाफारिया 10 रिंगानिफ्राय जागायगोनखौ जों मोनथिनो मोनदों। चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावखुलियाव काजलगाव बर'नि गासै माहारियारि आफाद गौथुमफोरखौ लानानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै ट्राइबेल संघ, अल आसाम ट्राइबेल संघ, UBPO, बर' समाज बेबायदिनो गोबां गासै आफादफोरनि मददनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव मोनसे खोब गुरुत्तपूर्ण ओंथि गोनां दिनै सावरायनाय जायो। आयदाया मोननैमोन। गिबि आयदाया जाहैबाय आथिखालाव आसाम सरकारा मोनद' हारिनो मरान, मटक, चुटिया, आहम, कच राजबंसि आरो टि ट्राइब आदिबासिनो गोदानै ST होनायनि थाखाय फैगौ 25 नभेम्बर 2025आव आसाम बिधान सभायाव जि मोनसे प्रस्ताब लाबोनायनि गेजेरजों आरो बिथांमोनखौ ST थिसननायनि थाखाय भारत सरकारनो जि मोनसे रिकमेन्डेसन हरनायनि जि मोनसे प्रि-प्लान बा बिथांमोना हाबा मावबाय थादों आरो सारा आसाम नाङै मोनद' हारिनि गौथुमफोरा आफादफोरा हारि नाङैनो जि सोमावसारबाय थादों। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गासै माहारियारि आफाद बर' हारि हिसाबै जों जिहेतु एबसुआ ट्राइबेल संघ आरो गासै मिसिं, राभा, टिवा, सनवाल, कसारि, टेङाल, देउरि, कार्बि, डिमासा मोन 14 माने STनि आफादफोरा कअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम सिटुआ हिसाबै बिगार आमब्रेलायाव जों बे इस्युखौ लानानै सिडलिं इस्युखौ लानानै जों जिहेतु माने होबथाबाय थादों आरो जोङो बादा होदों, स्टेन्ड लादों जे कुनु कारनाव जे आथिखालनि थाखानाय STफोरनि जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज कन्स्टिटिउशनेल जिखिनि प्रभिजन जोंनि पलिटिकेल राइट मोनथाम 6 शिड्युलनि जे ट्राइबेलनि 6 शिड्युल BTC, BTR बा कार्बि आंलं, डिमा हासाव आरो अट'नमास काउन्सिल बिनि पलिटिकेल राइट, बिनि पन्सायत, बिनि VCDC, बिनि
जि दायो MCLA बबेबा माने MSC आव माने जेनेरेल मेम्बार बा कार्बि आंलं डिमा हासाव बेफोरनि जि पलिटिकल राइट एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआ थाखाबाय फारसेथिं एडमिशननि बेलायाव मेडिकेल इन्जिनियारिं कलेजाव साख्रि बाख्रिनि बेलायाव स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि एडमिशननि रिजार्भेशननि बेलायाव जों जिहेतु गासै दिगजों इकनमिकेलि जोङो ससियेलि पलिटिकेलि कन्स्टिटिउसनेलि जोङो जिहेतु धंस जालांगोन बेखायनो जोङो ज'है STआ इउनाइटेडलि जोङो स्टेन्ड होदों आरो दिनै बेयाव जोङो बर' आफादफोरा बर' हारिनि जानानै जों माबायदि हाबा मावलांगोन माबायदि स्टेन्ड होलांगोन बे खोथाखौ जों गुवार आरो गोथौयै जों सावरायदों आरो फैबाय थानाय 10 नभेम्बराव गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि साइन्स कलेजनि जि प्लेग्राउन्ड दङ बेयाव 1 लाख माने सिसिट'आनि बानजायनायाव ट्राइबेल संघ एबसु आरो गासै आफादफोरनि मददाव बेयाव मोनसे गेदारिं गणसमाबेश लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारनो मेसेज हरनो नागिरदों जे कुनु कारनाव थाखानाय STफोरखौ धंस खालामनानै जाहाथे ST खालामा जायफोरा क्राइटेरिया गैया जायफोरनि गाइडलाइनानो मिलाया जायफोरनि केरेक्टारिस्टिक्सआनो गैलिया बेबायदिखौ पलिटिकेल सार्थनि थाखाय 2026 नि एसेम्बलिनि विधानसभानि पलिटिकेल अंकनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारखौ जेरैबायदि लबि खालामनानै ST खालामनायनि जि मोनसे कनसेप्ट आरो बेयाव ट्राइबेल स्टेट जागोन होननानै प्रपागान्डा जि खालामदों कुनु ट्राइबेल स्टेट बेबायदि गैया आरो खालामनायनि बेबायदि कन्स्टिटिउशनाव प्रभिजन गैया दा बेखायनो जों दिनै रिजलिउसन लाबाय दिनैनि हाउसआ भेहेमेन्टलि जोङो बेखौ अपोज खालामो नैथि खोथाया जाहैबाय बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 सिमा बारायनाय गामि थिसननाय 125th एमेन्डमेन्ट भारतनि पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ डाइरेक्ट फाइनेन्स आर्टिकल 280 नि गेजेरजों बर' कसारि काउन्सिलनि राभा हासं टिवा गासै गामिखौ नटिफाइ खालामनांगौ लोगोसेनो कार्बि आंलंनि ST हिलनि मर्यादाखौ होनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ माने डिसेम्बर दाननि बा नभेम्बर दाननि सेसनाव बिल लाबोनानै बेखौ मावफुंनायनि खोथा सरकारा होदोंमोन फारसेथिं हा हु होनांगौ फरेस्ट राइट एक्ट 1500 कोटि थाखानि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट मावनांगौ जेलाव थानाय NDB बिथांमोनखौ हगारनायजों लोगोसे केस उइथड्र खालामनांगौ बे गासै एजेन्डाखौ लानानै जों गाबोनो गासै जिल्ला हेडक्वार्टाराव रेलि फर इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्ड 2020 जों लादों आरो 20 आरो 21 तारिखआव गोदान दिल्लीयाव जों कन्स्टिटिउसन क्लाबाव जों सेमिनार लादों 10टा सिक्सिडलनि लिडारफोरखौ जों लेंहरगोन आरो लोगोसे 21 तारिखआव जन्तर मन्तराव धरना लादों बे गासै हाबाफारिफोराव जोंनि माहारियारि आफाद गौथुमफोरनि मदद जोङो हास्थायदों रायजो राजानि मदद हास्थायदों आरो बे जाफुङोब्ला BTC BTR बे सिक्सिडला मोर एम्पावर्ड जागोन बर' कसारि काउन्सिला पलिटिकेलि एम्पावर्ड जागोन कार्बि आंलंनि ST हिला जायोबा बर' हारिया पलिटिकेलि कन्स्टिटिउसनेलि बिथांमोना सिकिउर जागोन आरो बे मोनथाम दाबियाबो बड'फानि दाबिमोन आलादा रायजो बिनि आधाराव दिनै सिक्सिडल जों मोनबाय सिक्सिडलनि सिमाखौ बारायनांगौ कन्स्टिटिउसनेल क्षमताखौ बारायनांगौ आरो नीलाचलनि जायगायाव बर' कसारि काउन्सिल जाबाय कार्बि आंलंनि ST हिलनि मेटारा दाबो दङ दा बेखायनो बे गासैखौबो लानानै जों खौसे हाबा मावलांनो थाखाय दिनै थांखि लादों जोङो लिगेलि सुप्रिम कर्टआव जुदि फाइट खालामनांगौ जायो बेखौबो मावगोन आसाम सरकार BTR सरकार आथिखालनि BTC सरकार हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों लोगो हमगोन दिनै जों सावरायदों आरो जाहाथे काउन्सिला बिनि सायावबो स्टेन्ड लायो खारन थांनाय समाव काउन्सिला बेखौ सापर्ट खालामबोदों माने राजबंशी आरो आदिबासीखौ ST खालामनायाव 6 कमिउनिटि ST खालामनायाव बादा गैया जों समर्थन होयो होननानै काउन्सिला बुंबोदों आरो दिनैनि हाउसआव जों सावरायदों जे काउन्सिला जाहाथे बेबायदि सापर्टनि फेभराव थायाबासिनो जिहेतु जोंनि सिक्सिडल BTCनि 30टा समस्तियावबो बिथांमोना गेलेनो मोनगोन जुदि ST जायोबा आरो नैबे माने VCTCआवबो बिथांमोना जायगा मोनगोन एसेम्बलि आरो पार्लियामेन्ट क'क्राझार माने लकसभायावबो बिथांमोना गेलेनो मोनगोन अब्ला जोंनि अस्तित्वआ मा जागोन जों रावबो हारिनि बिरोधि नङा बिथांमोना इकनमिकेलि कन्स्टिटिउसनेलि पलिटिकेलि आलादा बिथांमोना अधिकार क्षमता मोनथों किन्तु जोंनि STनि क्षमताखौ खर्ब बा धंस खालामनानै नङा बे खोथाखौनो जों बुंबोदों जों हारिनि बिरोधि नङा जों रावबो हारिखौ हिंसा खालाया किन्तु जोंनि एक्जिस्टिं राइट्स प्रिभिलेज कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइटखौ धंस खालामनाय खामानिखौ जाहाथे सरकारा मावा आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों जोङो दाबि दैखांदों आरो जोङो गोख्रोङै जोङो सोंखारिदों गोजोन्थों